आं दिनै फंनैसोल' खोथा बुंलांनो नागिरदों गोलाव बुंनो लुबैयाखै आरो बिसायख'थिनि मिटिंफ्रा गोलावबो जानो नाङा जि नंगौ खोथा बेखौ सर्टकाटैनो थोंजों बुंनानै रायजो राजाफोरनो खोन्थालां जुदि मोजां मोनजायोब्ला भटखौ होगोन जुदि नंखाय बाखाय खोथा बुंदोंब्ला रावबो थानाय नङा खिन्थु दोरोदलांबाय थागोन सासेनिफ्राय सासेनिफ्राय सासे दोरोदलांबाय थागोन दा जोंनाव गामि मोनसेयानो हाबफैबाय होनजायो दा आसोल मानसिफ्रानो जोंनाव हाबफैजोबदों मा बाथाबारिनो मोनलाय नायगाव बाथाबारिनो दा बिथांमोना मानो फैदों निश्चय नुदों जे बिपिएफआ जि खोथा बुंदों जि खामानि मावदों बेहाय सत्यता दङ बिथांमोना नंगौखौनो मावदों नंगौखौनो बुंदों आरो जों बेराफारसेया इउपिपिएलआ जेसेबां खोथा बुंदों थगायनाय सुरि बुंदों आरो आगोलावबो थगायबोदोंमोन बिथांमोनहा जि खामानि मावदों बा मावगोन होनना बुंदोंमोन जेबो मावाखै गासैबो थगायजोबदों बेनि थाखायनो बिथांमोननिफ्राय हाबफैदों एखमब्ला खोनायो बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंगारोलाय जे एबार बिसायख'थिनि उनाव बिपिएफआ जोब्बाय गैला होनगारो जों नुदों आंथ' गासैबो गिदिंजोब्बाय ओरै तामुलपुर मुसलपुर आरो दरं उदालगुरियावबोसो थांबावदों ओरैहाय गासैबो संकससिम थांबाय हाजो गुदि गामिफ्राव हाबजोब्बाय ओरैहाय खोलाहा बर्डार मुस्लिम गामियाव हाबजोब्बाय राजबंशी गामियाव हाबबाय बङालि गामियाव हाबबाय नेपालि गामियाव हाबबाय असमिया सुत्रधर माने सरनिया गामि जेरावबो हाबजोब्बाय आं आदिबासिफोरनि गामियावबो दा नुनो मोनदों आगोलाव जायफ्रा भुलक्रमे माबायाव इउपिपिएलआव भट होदोंमोन बिथांमोनहाबो जोंनावसो हाबफिनजोबदों जोंनिफ्राय जुदि 10 जन मानसि बिसिनाव थांफ्रांदोंब्ला दा बिसिनि गामसा गानदोंब्ला जोंनाव खिन्थु दैलि 100 जन फैदों 90 जन बारा फैदों बिथांमोननिफ्राय जोंनाव दा रायजो राजाफ्रा उत्तर होगोन सोर जोबगोन सोर थागोन बियो फैगौ 7 तारिखआवसो बेखौ प्रमान खालायगोन रायजो राजाफ्रा सोरबा दैदेनगिरि बुंनायावनो बिपिएफआ जोबनाय नङा सोरबा इउपिपिएलनि नेताफोर बखिलाबायनायावनो जोङो फावसायनानै थानाय नङा बे बिटिआरआव खयथा बिभाग खयथा डिपार्टमेन्ट होगोन बेबो रायखाङाखै साख्रि होनो हागोन ना हाया रायखाङाखै खयथा समस्ति जागोन रायखाङाखै जेबो रायखाङाखै दा बेखायनो जोंनि मोनखानाय 40टा बिभागनि गेजेराव 16था बिभागखौ प्रमद बर'आ डिसिफोरनो हरदों जेब्ला जों बुंबाय बे 16थाखौलाय माथो हरखो बिथाङा मा बुंदों बे 16था बिभागखौ जों हराखै रायजोफोर जोंजोंनो दङ बे खाम्फा बरगयारि मोना रायजोफोरनि सिगाङाव मिसा खोथा बुंदों हाग्रामाया मिसा खोथा बुंदों लाजि गैयिया नै दाख्लै इलेक्सन नटिफिकेशननि एसे आगोल मा खालामखो डिसि दाङरिया नोंथांमोन आं नोंथांमोननो अर्पण खालामनाय गथायनाय 16था बिभागखौ बिटिआरआव गुरायनानै हरफिननांसिगौ होननानै नटिफिकेशन होबाय बियो मिथिबाय जाय मानसिया हराखै होनना बुंबाय बियो डिसिफोरनो स्टिक लिरनानै 16था बिभागखौ हरफिनदो होननानै स्टिक लिरनांबाय बियो मा जाखो बे प्रमद बर' इसिबां लासिंसिं जों जेब्ला बुंबाय नङा होनना बुंबाय दिनै नोंनि आखाइजों लिरनानै डिसिफोरखौ खावलायफिननांबाय मा जादों बियो जोंनाव सुक्तियाव लिरनाय दङ जे चिफ आरो डिपुटि चिफ होननाय जागोन बयनिफ्रायबो देरसिनखौ आरो चिफ डिपुटि चिफआ केबिनेट मन्थ्रिनि क्षमता थागोन होनना बुंदों इएमफ्रा स्टेट मन्थ्रिनि क्षमता थागोन होनदों बिथांमोनहा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारसो ओंखायनो क्षमताबो गैया थाङै थुङै जों जेब्ला बुंबाय अब्लासो जेबो माथो डिसिफ्राबो अफिसारफ्राबो रावबो खोथाखौनो खोनासङाब्रा रायलायलायबायसो लाजि गैयिफ्रा उनावहाय आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै प्रमद बर'नो केबिनेट होना होबाय बमायानो सावजोबलायबाय अमायानो देखारजोबलायबाय दानिया डिपुटि चिफआ गबिन्द बसुमतारीहा क्षमतायानो गैया अफिसियेल क्षमतायानो गैया इएमफ्राथ' जेबो गैया ओंखायनो अफिसारफ्रा रावबो खोनासङा बिसोरखौ नै घटनाफ्रा बे रोखोम दानिया बबे आयेननि दारैहाय बिटिआरखौ सालायगासिनो दङ नोंथांमोना बुंनाय जोंनाथ' 6 सिडुल बिटिसिआ दा बिसोरो जों जेबो मावाखै जोंनाव बिटिसिआ जेबो गैया होननाय मानसिफ्रा
बे बिटिसिनि आयेनजोंनो ओंखाम जागासिनो दं नेता जागासिनो दङ सानसे थगायबाय थानो सानसे थगायबाय थानो रायजो राजाफोरखौ बे लेखा गोरों मेगन गुनुफोरखौ माजों थगायबावनो नोंसोरलाय थगायनो हानायब्ला दानिया मोनसेखौ नायदो बे बिटिआर सुथियाव एनेक्साराव लिरना लाबोदों बे दतमा थुलुंगाफुरियाव कालचारेल सेन्टार खालामगोन कालचारेल सेन्टार अफ एक्सेलेन्स होननाय दं बे शंकरदेव कलाक्षेत्र बायदि बानायगोन होननानै लिरनाय दङ आरो मोनसेया बे रौमारियाव खाग्राबारियाव नेरिम नर्थ इस्ट इन्स्टिट्यूट एंड मेडिकल साइंस ना मारिबा नेरिम होनलायनाय बे रौमारियाव बानायगोन होननाय लिरनाय दङ जोंनि बङाइगाव सेराव दांथलाव रेल डाब्बा बानायग्रा इंडस्ट्री बानायगोन होननाय लिरनाय दङ बेनिफ्राय बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेंट्रेल यूनिवर्सिटी बानायगोन होननाय लिरनाय दङ उदालगुरियाव मोनसेया जाहैबाय नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी NIT जागोन बानायगोन होननाय लिरनाय दङ आरो मोनसेया इंदिरा गांधी ओपन ट्राइबल यूनिवर्सिटी जागोन होननाय लिरनाय दङ आरो मोनसेया स्पोर्ट्स यूनिवर्सिटी जागोन होननाय लिरनाय दङ आरो दंबावोसो बे डिस्ट्रिक्ट मोनब्रैयाव एडिशनेल नवोदया स्कुल बानायगोन होननाय लिरनाय दङ मिथिबाय दा बेखौ लानानैनो बिराद गिदिर गिदिर खोथा बुंबाय दाख्लै 3 तारिख जानुवारियाव दिल्लीयाव मिटिं जादों जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट आरो एबसुनि नेताफोर प्रेसिडेन्टफोर दंमोन दा बाहाय मोनफा मोनफा रायलायनानै बुंजोबबाय जोङो नवोदया स्कुल बानायनो हाया जोंना भारत सरकारनि आयेनानो मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' नवोदया थायो मोननै मोनथाम थाया मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों मोनब्रै बानायखांखाबाय गोदान डिस्ट्रिक्ट जादोंबानो जोंनो दरखास्त हर जों बानायना हैगोन होनना बुंबाय बे बड'फाखौ फबनाय बे थुलुंगाफुरिनिखौ मा बुंबाय जोंनाव बे रोखोम मोनसे स्किमखौनो हराखै आरो बे जायगायाव बे शंकरदेव मा होनना बुङो बेबायदि बानायजाया होननानै बेखौबो नाखस खालामबाय बे रेल फेक्टरिखौबो नाखस खालामबाय बङाइगावआवनो जोंहा रेल फेक्टरि दंखायो बड'लेण्डआव रेल फेक्टरि बानायनांगौनि प्रयोजन गैया होनना बुंबाय बेनिफ्राय रौमारियाव नेरिम जागोनखौबो बुंबाय बेबायदिखौ जोङो बानायखाबाय गुवाहाटीयावबो दा मोनसे एम्स बानायगासिनो दङ गतिके जोंहा बानायनायनि खुनु पलिसि गैला होननानै बेखौबो रिजेक्ट खालामबाय बेनिफ्राय बर्मानि सेन्ट्रेल यूनिवर्सिटीखौ मा बुंबाय भारत सरकारा आसामाव गंनै सेन्ट्रेल यूनिवर्सिटी बानायखाबाय तेजपुर सेन्ट्रेल यूनिवर्सिटी सिलचर सेन्ट्रेल यूनिवर्सिटी गतिके बानायनायनि जेबो पलिसि गैला जों बानायनो हाया होननानै बुंबाय बेखौबो उदालगुरिनि NIT खौबो बुंबाय मोनसे स्टेटआव मोनसेल' NIT थायो बेंगलावबो मोनसेल' बिहारावबो मोनसेल' आसामाव जोङो सिलचराव मोनसे बानायखांखाबाय आरो द्वितीय बानायनायनि खुनु पलिसि गैया जों बानायनो हाया होनना बुंबाय बेनि उनावहाय आरो स्पोर्ट्स यूनिवर्सिटीखौ बुंगारलायबाय जोङो मणिपुराव बानायखाबाय गासिबो भारतनि गेलेग्राफ्रा बावहायनो गेलेहैयो गतिके बिटिसिनाबो बाहायनो गेलेहैनो हागोन आरो नङाब्ला खेलो इन्डियाखौ जोङो डिस्ट्रिक्ट बानायबाय बेवहायनो गेलेनो हागोन होनना बेखौबो रिजेक्ट खालामबाय आरो बे ट्राइबेल यूनिवर्सिटीखौबो बुंबाय उदालगुरिया तेजपुरनि खाथियावनो दंथारो तेजपुर सेन्ट्रेल यूनिवर्सिटीयाव रायलायलायनानै ट्राइबेलफोरनि माबाफोर कर्स फरायनांगौब्ला बेयावनो बानायना लादो जों बानायनो हाला होनना बुंदों साफा जिसिबां लिरनाय दंमोन गासैखौबो रिजेक्ट खालामजोबबाय आं दिनै प्रश्न खालामनि सोरबा एबसुनि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना खाथि खाला खोनासंफैदोंब्ला जे आं बुंनाया सयथ' नंगौना नङा सयथ' नङाब्ला नोंथांमोना दानो बेवहाय फैनानै बुंफै रायजो राजानि सिगाङाव जों जेबो बुङा खोनासंगोन जोङो एफा गोबाव जाबाय जानुवारिनिफ्रायनो आं बुंबोगासिनो दङ रायजोफोर दिनै एप्रिल जाबाय 3 मास जाबाय आङो 3 मास बे प्रश्नखौ खालामबाय थानाया उत्तर बिबाय थानाया दासिमबो सासेबो नेताफ्रा उत्तर होआ मानो दोनखोमादों सयथ' खोथाखौ मानो दोनखोमादों दिनै इलेक्सन फैबाय इलेक्सननि थाखायब्ला भट लानो नङै खोथा बुङो बिसोरो नैबे सयथ' खोथाखौबो बुंनो हाया जायखिजाया आं गोलाव बुंबाय आइफोर आफाफोर
नोंथांमोननि बे जायगायाव जोंनि BTCनि गोबां दैदेनगिरिफोर दङ पार्टिनिबो दैदेनगिरिफोर दङ नोंथांमोनहा बयबो गामि गामि हाबदो दाबो बुजि मानसिफोर दङ बिथांमोननि न'खर न'खर थांनानै बयखौबो नांगोलाव लाबोनो थाखाय सेस्था खालामदो गोबाङा माने अपजासि फैनो लाजिदों अपजासि फैनो बायो आरो गामसाबो गाननो बायो ओंखायनो गावसोर जेरै लुबैदों बेखौनो खालाम गामसा गानलायनांगौ नङा आरो अपेन ओंखारलायनांगौ नङा नोंथांमोनहा थाङोब्लानो जोबोद मोजां जाबाय नोंथांमोनहा फैबाय जों सिन्था खालामखाबायमोन जोंना गामिसैनो नङाबा न'खरैनो जोङो एबार नांगोलावसो होखागोन होनना बुङो ओंखायनो बेखौ खालायनो आङो गोसो सिंनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायबाय आरो बयनोबो आंनि गोसो सिंनिफ्राय सिबिनाय हरनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय आं गोजोनथोंसै